चिरां जिल्लानि सदर काजलगावआव दिनैनिफ्राय 12 साननि हाबाफारिजों खुंगा 64थि श्री श्री बिमा लोक्षी फुजाजों लोगोसे मेलाया जागायजेनबाय। दिनै गिबि साननि हाबाफारि बादियै श्री श्री बिमा लोक्षीनि फुजासालि आरो मेलानि सोरगिदिं साखोन-सिखोन खालामनाय जायो आरो मोनाबिलि समाव श्री श्री बिमा लोक्षी मन्दिरनि गाहाय दरखंखौ रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे मानगोनां एमपि बिथाङा ब्रह्म धोरोमारि खान्थिजों जग्य आहुति होनाय हाबाफारियाव बाहागो लायो आरो बिमा लोक्षीनि मुसुखायाव बयनिबो गोजोननि थाखाय आरज गाबो। मख'नो गोनां बाथ्रादि काजलगावनि 64थि श्री श्री बिमा लोक्षी फुजानि गाहाय दरखंखौ बेखेवनाय हाबाफारियाव रायजो सभानि एमपि बिथांजों लोगोसे काजलगाव ओनसोलनि माखासे मानगोनां सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। खुंगा 64थि श्री श्री बिमा लोक्षी फुजा आरो मेलाजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन हारिनि मोसानाय जेरै बर'फोरनि बागुरुम्बा, असमियाफोरनि बिहु, सान्थालि हारिनि मोसानाय, राजबंशी मोसानाय, राभा मोसानाय, नेपालि मोसानाय बायदि दिन्थिफुङो। गुबुन फारसेथिं श्री श्री बिमा लोक्षीनि गाहाय दरखंखौ बेखेवना होनाय रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो काजलगाव ओनसोलनि जाफुंसार फालांगिरि समाज सिबियारि प्रदीप बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। আজি কাজলগাঁও বজাৰৰ প্ৰাংগণত কাজলগাঁও লক্ষী পূজা কমিটিৰ আয়োজনত ৬৬তম ইয়াত লক্ষী পূজা শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজা আৰু মেলা আয়োজন কৰা হৈছে। ইয়াৰে শুভ উদ্বোধন মই আজি কৰিলোঁ। সকলো ৰাইজৰ উপস্থিতিত ধুনীয়া এটা পৰিৱেশ, ইয়াত পূজাৰ লগতে মেলাও আয়োজন কৰা হৈছে আৰু কাজলগাঁও এইখন পূজা তথা মেলা ধুনীয়াকৈ প্ৰত্যেক বছৰে পালন কৰা হয়। এই বছৰো পালন কৰিবলৈ আৰম্ভ কৰিছে। তো মই আশাবাদী যে পূজাখন সুচাৰুৰূপে পৰিচালনা হ'ব। সকলো ৰাইজে ইয়াৰ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে এই আনন্দ ল'ব আৰু সমাজখনত আমাৰ শান্তি ঘূৰাই আনিব। কাৰণ এইটো শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজা হয়, ধনৰ মালিক হয়, সকলোৱে আশীৰ্বাদ বিচাৰি পেলাই ইয়াত আহিব। তো এই মুহূৰ্তত অসমবাসী তথা বিটিয়াৰবাসী ৰাইজক আৰু সকলো ৰাইজক মই আন্তৰিক অভিনন্দন শুভেচ্ছা মই জনাইছোঁ। काजलगावनि बिमा लोक्षी फुजाया 12 साननि थाखाय दिनैनिफ्राय जागायबाय। मा फोरमायगोन? गिबियावनो समनि रादाबनिफ्राय जोंनिसिम दिनैनि बे आइ बिमा लोक्षीनि फुजानि दिनाव खौरां लाफैनायनि थाखाय आङो समनि रादाबनि गासैखौबो आंनि आरो बे जोंनि मन्दिरनि बा फुजा कमिटिनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावग्रोनाय थाबाय। दिनै जोंहा दिनैनिफ्राय जागायनानै 12 सान आरो देग्लायनि जोंनि लोक्षी फुजा मेलाया 64थि आगान होबाय। दिनै आङो बेखौनो खावलायदों जे जोंनि लोक्षी फुजा आइ बिमा लोक्षी देवीनि फुजाया जोंहा दान्दिसे सिगां रायजो सभानि एमपि मानगोनां रोनगोरा नार्जारि सारा जोंनि मेन मन्दिरखौ बेखेवनायजों लोगोसे होम जग्य आहुति आरो जोंनि जे आइ बिमा लोक्षी प्रतिमा मुर्ति फुजा बेखौ बेखेवनानै थांबाय। दा आं बेखौनो खावलायदों जे साफ्रोमबो बे ओनसोलनि गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आइ आफामोनहा जोंनि नैबे मन्दिराव फैनानै आइ बिमा लोक्षीखौ देवीखौ जाहाथे आराधना फुजा खालामनानै गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ मोनफुंनो हायो। जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो, जोंखौ मदद होफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो आं आइ बिमा लोक्षीनियाव आरज गाबदों जे बे दिनैनि फुजानि दारै बा दिनैनि बे यज्ञनि दारै बे जोंनि बिटिआर ओनसोलाव बे सारा आसामाव जाहाथे जों अनलायनाय खौसेथिखौ लाबोयो आइया आरो बयनिबो न'खराव जाहाथे जौगानाय लाबोयो। आं बेखिनिखौनो खावलायदों। गोजोन्थों।